Suangga दाउ बिनिफ्राय मा होनोमोनलाय दाउजों जोगोलावरिजों संनो नागिरदों नायनोसै सामब्राम बानलु होबाय दाउ होनोसै दाउ होबाय माबायदि गोथाव जायो नायनो गोबावसैमोन संनाया ओंख्रि संनाया suangga हालदै हालदै संख्रि नांजासे ओरैनो नांगौ बायदि बेनि उनाव नोङो खोबफिन दोननानै साइज जाबाय आरो बेयो नागिरनोसै एरनोसै सारायाबा मोजां जिरायाखै जाथारदोंमोनलाय सुangगा जोगोलावरि होबाय मा मोनबाय नालाय एवखांबाय नालाय बेखौ मोजां एवबाय दाना दै होबाय मोजां एवनानै दै होनोसै दै होबाय दैया नांबावगौ एसेबाव दै होबावनोसै आं दाना गोदौथोंसै नायफिनसै जाबाय मोनबाय संख्रि साखिनांसिगोन जानाय नंला
मोनबाय ओंखाम जायामोन जौआ हो खांनोसै आङो